no boom boom no boom boom no boom boom what oh no boom boom हिन्जाव जासिदोंमोन हिन्जाव हांसो बेदर जानो फैदों आं अके हांसो बेदर नै बिदि रुयो ओमफ्राय दाननायफ्राथ' गोगोम दाननाया बिराद एक्सपार्टसै बिसोरो बेबायदि रुयो Malaysia दाननायफ्रा एक्सपार्ट जायो नोंसोर जुदि जानो हागोन ना हायालै रुनायखौ जोब्बाय दैखौ संनानै दैखौ लोंसिगोन औवा मेवाइ औवा मेवाइ no India फोथायाखै इण्डियानि होननायखाय मालायसिया इण्ड'नेसियानि होनदों फोथायाखै नायनायाव आलदा आलदा नुयोना बिदि जानो सोलोंनांसिगोन जोंबो नै रुनाय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु संख्रि बिदि सोमाय सोमाय जानांगौ गावसिनाथ' रेडिमेड दङ बाहाय बेबायदि नाथाय आं बांद्राय फसाया बिसिना बिदै बानायनायाना सोमनानै जाग्रा आङो संख्रि आरो बानलु बिनानै जायो बानलुआ बिराद गोथाव बिसिना बरिया संख्रियाव फुनै फुनै ना संख्रि बानलु गोथाव बिदि रुनाया हेल्दी जाहैबाय बेसेबां गोबाव रुनाय जाखो जायखिया जाबाय बिसोरथ' जेनेरेलि बांद्राय गोबाव रुवा गुरै जादों एसे गुरै आंबो हजों आसामाव थांनानै बेबायदिसो जाग्रा जाहैनोसै हांसोखौबो दाउखौबो मासे रुनोसै मासे रुखांनानै सिखाजों मोजां दाननोसै बेनिफ्राय जानोसै आरो बेबायदि माने संख्रि बानलु बायदिसिना माने ससफोर बायदि सिख्लाफ्रा थांबाय औवा मेवाइ बाम्बु शुट औवा मेवाइ बिराद औवा मेवाइ जायो बिसोरबो ओंखाम बिराद खम जायो sang Việt Nam mấy năm rồi hả bác? We know Vietnam Việt Nam mấy năm rồi? We know Vietnam Cậu sang Việt Nam mấy năm rồi? Noodles ở đây kìa rice noodles Sao mấy năm rồi? bây giờ cái thầu giặt tất đấy bây giờ pan đừng bị cô 1 kilo nhá 1 kilo okay 1 kilo alright chào anh xem good day không rất good day goथाव थान्दा खालामो सुग्राया नुबाय बा interesting सुग्राया गोगोमसो सियारा kilo okay 1 kilo money 70.000 फैसा देखायसिगोन बेबायदि स्मार्ट जानांगौ मिन्थियाबा फैसाखौ देखायगोन जोंनाथ' मानसिफ्रा रोङा ना ओंखाय मालाय फैसा देखायसिगोन बेसेबां बियो 50,000 đây 20,000 1 kilo okay 70,000
70,000 मा फिथाइ होनोथाय बेखौ सोरबाफोर मिन्थियो नामा आङो जानायनायावथ' बिराद गोदै लिसुफोर बायदि ना 70,000 लादों 70,000 माने इन्डियान मानियावहाय बियो 230 रुपिस जाहैबाय आरो बेनिफ्राय आङो हांसो रुनाय जादोंमोन ओमफ्राय बियार मोनसे केन लोंनाय जाबाय आरो टटेल लादों 1 लाख 1 लाखआ इन्डियान मानियावबा 330 रुपिस बेफोरबायदियानो जाबाय आरो ओमफ्राय दा पलिस खालामदों नारेंखलखौ पलिस खालामनानै नै बेबायदि जाबाय फैसा बारा लासिगोन बेनिफ्राय साफा खालामबाय ना मोजां ना नाथाय माबायदि हार्ड वार्किं बिसोरो दुरियाना नै दुरियाना लास्ट टाइम आं मोननैल' जादोंमोन बेनो 550 थाखा बेसेबांबा जाखादों ओरैबायदि दाम साफा फानबाय नै बेखौ होनो सार्भिस गुड सार्भिस साइकेलावनो माबायदि जिनिस लानानै फानो नुबाय दा खानाय गुसुं लायोबाथाय मास मोनसेयाव खेबनै सिनजानांगौ खानाय सिनजां फैलायबाय याव नुजोब्बाय दा मालाय सेंग्राफ्रा बेसेबां स्टाइलाव खामानि मावो जोंनि बर' सेंग्राफ्राबो बेफोरबायदि खामानिखौ लाजोबा मा जायो नुवाखै ओरैबायदि स्टेन्डार्ड इन्जय खानायखौ सुगुरगोन जाहैदों नुवाखै बेसेबां स्टेन्डार्ड मावो स्मार्ट हेन्डसाम जोंना बर' सेंग्राफ्रा जाम्बा बुरबक बेफोरबायदि खामानिखौ लायोबा बेसेबां रां खामायगौ बे हारिफ्रासो फैयै लांजोबगासिनो दं जोंना अदालगुरिनि सेंग्राफ्रा मोजां खामानि मावगासिनो दङ जोंनि क'क्राझारनि खामानि गैया फुरियासिन क'क्राझारनि मानसिफ्रा खामानि मावनो लाजिग्रा ओरैनो जिराय रां खामायनांगौ खानाय सिननाय बायदि स्टेन्डार्ड खामानि गैया गोलोमदै गवा मा गवा रुम सिङावनो आराम फांखा जानानै एसि जानानै मोजां ड्रेस गाननानै ना टिपटप जुथा लंपेन्ट टाइ गाननो हायो नोङो जोंनि बर' सेंग्राफ्राबो सिरि मोनदो नुवाखै मालाय माबायदि मावदों गोसो होनानै खामानि मावनायाव लाजिनांगौनि जेबो खोथा गैया बिराद साफा नुबाय दा Go. 1, 2, 3, go. Wow. Yeah. Oh, wow. Oh. खानायबो सुजाखांबाय सेंग्रासिन नुलायबायना साफानो Bro, thank you. Thank you so much. Yeah, see you again. See you next time. Yeah, next time. Yeah. दिनै फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स खालामबाय गन्थंनि आरो खोमानि भेक्सिन खालामनाय टटेल 3 लाख लादों इन्डियान मानियाव कनभार्ट खालामोबा 1000 रुपिस थांनाय जाबाय आरो दहाय लाबोनाय नै फिथाइखौ जानोसै राननानै बियो हटेलनि स्टाफ आं थानायनि जानोसै What is the name of this fruit? Makut. Yeah, Hey. like us. Middle one. Yeah. Cheers. 나쿠난곳에. Ôi ôi. Mấy quả này em ăn. Very sweet. này rickshaw mau đi psna.
Not now. Này, मोनानि जानाया आंना नुडल्सजों बेदरजों ओमफ्राय बियो मा जिनिसथाय बियो मुदुमफुल बायदि ना ओमफ्राय बेबायदि बिलाइ होयो आरो ना आं जानोसै लुगैनाङा दे लुगैनाङा भियेटनामाव मोनायावहाय ना स्ट्रिटआव जिरायनानै जानाया बिराद स्ट्रं कालचार बिसोर बिदिनो बाहेरायाव फैनानै स्ट्रिटआव जिरायनानै जायो आरो दखान मोनजोबगोन बेबायदिनो स्ट्रिटआव नुबाय दा स्ट्रिटआव जोब लामा सेर-सेराव जोब गासिबो नै बुंहांबाय माथो मानसिफ्रा दहाय खालिमोन ना बिहिर जाहांबाय नै मावजि लालायलायथारदों No boom boom No boom boom No boom boom What Oh No boom boom हिन्जाव जासिदोंमोन हिन्जाव नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो एसे कमेन्टआव लिरनानै फोरमायदो आरो भिडिअखौ फोजोबनायनि सिगां नोंथांमोनखौ बयखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय नोंथांमोनहा अननानै मिडिल ब्रह्म इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आसा खालामबाय नोंथांमोनहा बिथांनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो बिथांनि भिडिअफोरखौ नायगोन होननानै अननानै बिथांखौबो सापर्ट खालामनानै होदो आसा खालामबाय नोंथांमोनहा बयबो साबस्क्राइब खालामगोन आरो भिडिअखौ नायगोन आरो शेयार खालामना होगोन होननानै अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबसै आसा खालामबाय नोंथांमोनहा इन्जय खालामदों होननानै अब्ला नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव लोगो मोनबावसिगोन गोजोनथोंसै पिस गुड नाइट